फैगोन 4 तारिखआव बेदरखौ बेनो जाबाय गिबिसिनथारावनो जोंनि सोरजिगिरि आफा इसोरखौ जों हामबाय होनदों बोसोरफ्रोमबो जोंनि बे बोसोरनि फेब्रुवारि दाननि सेथि हप्तायाव जायो आरो देग्लायबो 110थि बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जे बोसोरारि जथुमा बे दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन दिनै बे जागायजेननायावहा जोङो गिबियावनो हाबाफारि लाबाय दरजा बेखेवनाय आरो बे दरजाखौ बेखेवबाय आगुनि EM भद्रेश्वर बसुमतारी आरो नैथियाव जोङो दायो बाख्नायनाय सिबिनायनि गेजेरजों दिनैनि फारिलाइखौ जोङो जागायजेनगोन आरो दिनैनि फारिलाइयाव जोंनि जि आलासि लिंहरजानाय बिथां आलासिनि गेजेरजों जोंनि बे बोसोरारि जथुमानि बेखेवजेननाय हाबाफारिजों लोगोसे फारिलाइनि गेजेरजों लोगोसे जिसुनि आरो इसोरनि गाहाम रादाबखौ लाबोजेननायजों जों दिनै बेखेवनाय जागोन आरो गोबां जोङो डिसेम्बरनिफ्राय बेवहा खामानि मावै मावै दिनै मण्डलिफ्रा जोंनि फोथायारिफ्रा BBCनि गासै मावथिफ्रा बेबायदि महर मोनफैनो सफैहोनो हाबाय आरो दिनै जोङो बे गिर्जा न'आव हाबनानै जोङो बे इसोरखौ खुलुमनो दिनै आगान सुरजेनदों बिथांमोनखौ माबोरै जिसुनि सोमोन्दै फोरोंगोन बे मोजां बाथ्रा बेयाव जोंनि मण्डलिनि BBCनि सिङाव थानाय जेसेबां मण्डलियारिफोर दङ गासैबो गाव गाव बादा लुनानै थाफैदों आरो दिनैनिफ्राय फोरबो जिसुनि गाहाम रादाबखौ खोनासंनानै जोङो जिसुनि आखल आखु बायदियै सोलोंनानै जों बेबायदि सोलिनो आरो जों गुबुनखौ अननो आरो गुबुननो जोङो पाप मावबोला जोंनि जिउआव थांगोन बेखौ बुंनो आरो जों जे बासायजानायखौ मोननो जों बेखौनो नाजादों आरो जोंनि मानसिफोरखौ जेब्लाबो गुबुनफोरखौ अननांगौ गुबुनखौ हेफाजाब खालामनांगौ नैबे बाथ्राखौ जोङो फोरोंनो नाजादों आरो